स्रांसाथि निउज 8 এবং কুবিক এবং ত্রিপুরা ন ओमफ्राय आरो बाखि जत बिसोर त्रिपुरा राज्योनि चिनि मिडिया दं এবং जतन खालामबाय जों बेसिकलि चिनि त्रिपुरा सोलोंनाय बुथु जों जारा त्रिपुरा सारनाय मिसिनि र बे गासै स्टुडेन्ट अर्गानाइजेसन स्पेशली जों कुनो इ जागागो माने केबरो नासिलिनाय केबरो हमजा आपते कुनो बेदाबेद करे जों नन पलिटिकल नन रिलिजियस जों चिनि ताबुबाय 26 बছर दङ प्रेसास प्रग्राम पाले जाबानि चिनि अर्गानाइजेसननि एक्टिभिटिस रक काबामा बरक जाया सुगेरो नुसबामु हस्पिटाल लोगो थेरक नांखांखा बर' जुगुं जों सामाजिक काम सिखायो आरो जों एक्सट्रा आरो आलादा काम रखाया चिनि सिनेमु प्रथम ओमफ्राय जों अब चिनि जागागो 26 तम उद्देश्य ग्राउन्ड दाखला 26 बारका अल ओभार त्रिपुरानि अल कलेज डिग्री कलेज इउनिभार्सिटिस जत फाइमानजा फाइजा जों कैंडिडेट अल डेलिगेट अल ओभार त्रिपुरानि मोर देन 1 माने 1500 बेसि 1500 बेसि ओमफ्राय चिनि जत डेलिगेट फाइनो दङ आं इ मिडियानि बागै खामबाय आरो जे नगो नायथनाय दङ जत खामबाय ओमफ्राय जों सुबसु फाइनाय बागै आनिबो कय मुं दङ इनोग्रेटर दङ सान मानजा फाइनाय चिनि रो इनोग्रेटर दङ चिनि दफानि त्रिपुरा दफानि डेपुटी नारायण गुरुम सार दङ चिफ गेस्ट दङ चिनि दफानिनो जिन चौधरी सार बो टीसीपी नि फाउंडर मेंबर এবং प्रेजेंट नो बो एमएलए এবং एलओपी त्रिपुरा लेजिस्लेटिव एसेंब्ली प्रोग्राम नि बिसिंते खायै तामसि सामुंमान चिनि प्रोग्राम नि बिसिंते खायै चिनि जेसे त्रिपुरा हागो चिनि त्रिपुरा सारंनि जत सिओ जे बुंबारार एजुकेशन नति कालचारेलि इकोनॉमिकली माने एक्सेट्रा अनेक जायगाते जों डिप्राइभ होइतो बा आनडेभलप होइतो ओमफ्राय जों अबन बेनो 1999 चिनि जारा सिरों होइतोंनाय र चिनि जे दफानो सिसारन नांनाय कालचारेलि एडुकेशनेलि अबनति जलै बक संजाय कालांका ओमफ्राय मेनलि जों चिनि इ प्रोग्राम तिके सिसारन मानिखाय चिनि जेसे हासों लुसुं तोंनाय दङ लेखा फरानि बिसितिसि जों बहरनि लामा फैनाय दाइथानि बागै जत बुथुमलाय फैदि पालायलाय दिने अबन चिनि कयमु एवं अबन चिनि सिसारन सालबोसोलामै प्रोग्राम चिनि प्रोग्राम खाय 2 दिन होनाय 22 तारिख 23 तारिख नभेम्बर 2025 सामताम न प्रोग्राम चिनि इदाय प्रोग्राम तंनाय बक्सामु तंनाय चिनि अकारारकनि एवं माने एडुकेटेड पर्सन दंनि बनि एडभाइस तंनाय एग्जाम्पल कलेजनि प्रोफेसर असिस्टेंट प्रोफेसर दंनि अबनि आगोल हमखाय चिनि कालचारेल एक्टिविटीज तंनाय अबनि फोरोंग 23 तारिखनि फोरोंग चिनि जे ट्रेडिशनल गेम्स रक खबर आरो ब्लाड डोनेशन कैम्प रक एक्सेट्रा अनेक एक्टिविटीज खायजानाय सारिगो फार्स्ट सेशन आरो जेहे चिनि चीफ गेस्ट तंनाय आरो बक्सालायमु पान्ना तंनाय एरपर आरो कालचारेल इवेंट तंनाय 24 तारिखनि फोरोंग हमखाय जानि नखर थांलायनाय चिनि प्रोग्राम जतने हासाल ब कलेज नि फाइसो कइजा चिनि र जतनि हासाल तो जों साकांके साब्रुम कलेज इजां साउथ निंके इजां जदि जोंनि रंखांके धर्मनगर कलेज यूनिवर्सिटी सिंगे दामादिपा चिनि दामादिपा मानजो जों आउट अफ त्रिपुरानिबो कयेकजन कैंडिडेट फाइजा दाबो एक्जेक्टली चिनो रिपोर्ट सफैयो लामाखौ आथिं बेसिम अबनो साखौमायो नेनि सिनेमा आनिखाय आनिबो मुं समित त्रिपुरा आं टीएसबी नि त्रिपुरा सोलोंथाइ जेनेरेल सेक्रेटारि